Soil was so angry and don't नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आरोना फिन गोबावनि उनावहाय 4 weeks जाबायमोन आरोना भिडिअ आपल'ड खालामनाया स' दिनैहाय माने ओरैनो भिडिअ बानायला बायदों आरोना आंबो माने बेवहाय माने एसे बेरायहैनो नागिरदों आरो माने देग्लाय ओरैबायदि अबस्था जाखानाय आरोना बोथोरानो माने अखाबो गैया माबो गैया फुरा माबायानो माबाजोब्बाय आरोना एसेल' आरोना मैया एसे हादोंमोन नालाय दै एसे थादों प्लास माने ओरैनो नामनि आन्थाबो हादों आरोना दै माइआनो दाबो जाखांख'नो हाया नै एकदमबारे स' होमबा आङो एसे थांसै आरोना थांबानो जाबाय आरोना लेट्स गो स' माने हेल' आरोना दैया माने एसे बेहाल' थादों आरोना माने एसे दलहाखाय माने दैया एसे थादों आरोना माने ओरैजाय नैबे फैनिफ्राय माने एसे बोरि दै जाबाय आरोना बेहाय दैयानो माने खमथार आरोना दै गैयानो होनजायो माने एसे माइआनो जाखांख'नो हाथाराखै नै अबस्था गैथारानो माने नैबेहाय माने एसे बोरि दै जाबाय आरो माइआ दैयानो गैया थोबसे गैया दैयानो नै माइना माइल' नै हायानो गावस्राजोबलायबाय नै अबस्था बोथोर ओरैनो जोमैल' लादों आरोना हाखाया आरोना स' हाथारबाबो ओरैनो थरनैल' हाथारो आरोना नै जोमैल' लादोंमोन बिदिल' जासिगोन ओमफ्राय हाया आरोना एसे अरा गावस्राजोब्बाय हायानो ओरैजायबो नै दैयानो गैया माने देग्लाय गैखाया आरोना नैबे मैया हरावहाय हानायनि अखामोन आरो बे दै थानाया माने गायजोब्बायमोन गायनायालाय ना जोंनि साइडआवहायसो ओरैजाय गायजोब्बायमोन ओमफ्राय बेलेगथिंथ' गायनोनो मोनखायाखै आरोना दै गैयैनो लस गायजोब्बाय ओरैजाय स' माने दंबावो एसे गोजा आरोना गासैयाव ओरैजाय नै खावसे दं खावसे गैया माने दैयानो माइआनो जाखांख'नो हालायलायसै आरोना नै एकदमबारे माने गायखांनायनिफ्रायनो माने एकदमबारे सान्दुं माने जेने थेने गायनो मोनबाय ओमफ्राय बेनिफ्रायनो अखा गैया आरोना नै नायदो ओरैजायबो अबस्था गैया माने फुरा अबस्था गैया देग्लाय माने बोरै जागोनथाय माने माइनि माने कन्डिसनखौ नायनानै माने माइआ जानाय नङा बायदि मोनथारदों आरोना एकदमबारे जाथि साजोब्बाय जौनायानो नंला खोमा माइआ बिदिल' जादों आरोना नै बरिंनि जेबो फेसिलिटि गैया माने जोंथिं माने ओरैजाय गायनाय सरखारनि थाखाय जेबो फेसिलिटि मोननाय माबाया जेबो गैया आरोना स' माबानानैबो बायनांगौसो बायबा बिदिनो थांगोन गोजौ माने गोबां रां आरोना जों गोरिबनि थाखाय माने बेफोरखौ बायनानै माने होनो हाया आरोना बेनि थाखायनो माने जोङो माने अखानि दैजोंसो गायो माबायो आरोना नायदो एसे माने हाया एसे गाहाय नालाय बेहाय दै थाफैयो आरो बिदिनो मोनाबाय एसे माने आलि थेथेनो होननानै माने अखा हानायखाय मैया हराव अखा हानायखाय माने दा मोनायावबो अखा हागोन साननानै माने आलि खोथेनो फैदोंमोन आरोना एसे नायफैदोंमोन आलिफ्रा एसे बायफ्लंनाय ना मानायफोर माने गायखांनायनिफ्राय नायफैखायाखै आरोना दिनैसो माने नायफैखादों नालाय ओंखायनो एसे नायफैदोंमोन दुब्लियावहाय माबायदि जादों माइनि कन्डिसना आरोना नै
Oka labıdı, labıdı, oka hahıdı, hahıdı, hahıdı. Bana थांजोब्बाय ओरैसो बिरनानै थांजोब्बाय आरोना जोंनिया ओरैसो ओरै गोलैयासै अखाया अखा हाहोदो अखा लाबोदो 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 अखा हाहोदो हाहोदो स' उफाय गैथारा आरोना देग्लाय बोरै जागोन आरोना अखा गैयाबा फुख्रियावबो दै मेचिनजों होफैनो फुख्रियावबो दैयानो गैला एकदमबारे अबस्था अखा लाबोदो लाबोदो दै गैयाबाबो नै एसे हानाय मैया हराव हानायखौनो होथेलाबायबाय नै लाखिबाय एकदमबारे ओरै गासिबो नायनांगोन माने नङाबा दै गैयाबाथाय सेस बरबाद देग्लाय बरबाद स' होमबा दिनैनि माने भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरोना आं गोबाव जानायखाय माने भिडिअखौ बानायदों आरोना दिनैहाय माने जास्ट गोबाव जाबाय माने 1 मान्थसो जासिगौमोन आरोना फुरा 1 मान्थ जासिगौमोन माने जाबायनो होनजायो माने ओमफ्राय इउटुबाव एसे प्रब्लेम जानायखाय माने आङो भिडिअखौ बानायनायखौ दोनथ'दोंमोन आरोना ओमफ्राय आगष्टसिम माबादों आरोना स्ट्राइक नांना दं मोनसे बे खारबा माने माबा जासिगोन आरो माने भिउसफ्रा माने लं भिडिअ भिउसफ्रा फैथाराखै आरोना स' नोंथांमोना माने नायदोंबा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय ना होमबा थेंक इउ नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय ना दिनै भिडिअआ बेनोमोन आरोना दुब्लियाव माने एसे देखायनायमोन माने देग्लाय माबायदि जादों आरोना बोथोरा स' बेखिनियानो थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअनि थाखाय माने चेनेलखौ साबस्क्राइब जाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय शेयार खालामना होबानो जाबाय आरोना स' बाय बाय